गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव। लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां, गवालपारायाव एम्बुलेन्स गारिया दैयाव गोलैलांनानै सासे आइजोनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गवालपारायाव एम्बुलेन्स गारिया दालांनि रेलिंआव सौग्रावनानै एम्बुलेन्स गारिया दैयाव गोलैलांनानै सासे आइजोनि जिउ खहा जानायजों लोगोसे साथाम सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना खौरां मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धरेन बर'आ 2024 मायथाइनि आहमेद आली बासखान्थि बान्थाखौ मोननो हादों। मैयानि दिनाव हारिमु बिफाननि दैदेननायाव आरो सनितपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव तेजपुर दरं कलेज अडिट'रियाम नब्लाङाव कलागुरु बिष्णु राभानि 85थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै माहारियारि आरो रायजोआरि बान्था राननाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो सा 11 बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धरेन बर'आ 2024 मायथाइनि आहमद आली बासखान्थि रायजोआरि बान्थाखौ मोननो हायो। बेयाव बान्था महरै मान बिलाइ, गांसे इन्दि फालि आरो 2 लाख रांनि चेकजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइनिफ्राय बान्थाखौ गथायनाय जायो। मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। बांलादेशनि कक्सबाजारनि रहिंग्या रिफुजि केम्पआव हा गिसिखानानै सा 10 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 18 जुन खालि हर गेजेराव आरो 19 जुन खालि फुङाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाया जादोंमोन। बे हा गिसिखानाय जाथायनि जाहोनावनो हाजों होसिनजानानै थैनो गोनां जायो। हाजों होसिनजानानै थैनाय सा 10 सुबुंफोरखौ हा सिंनिफ्राय बोखांनो हायो। दैज्लां बोथोरनि गायनाय फुनाय समावनो सासे बर' सुबुंनि मोसौ हालिसेखौ सिखावआ खावनानै लाङो। बे जाथाया बाक्सा जिल्लानि रुप'यियाव जादों। मोसौ खावजानाय सुबुंनि मुङा सिजय बसुमतारी। सिजय बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला हरनि समाव रावबो गैयैखौ खाबु लानानै मोसौ हालिसेखौ सोरबा लानानै थाङो होनना फोरमायथिनानै होयो आरो बिथाङा बुंबावदों दि बे मोसौ हालिसेजोंनो बिथाङा हालेवनानै जायोमोन, जायनि थाखाय बिथाङा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो बे सावगारि नुनाय मोसौ हालिसेखौ बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय सिजय बसुमतारीया फोरमायहरदों।